네, 핫파크로 보려면은. 아카이는 사랑네 그 ऐसा छोटा-छोटा हाइट वाला ना अगर आप वो लाल वाला ड्रेस पहन के आने से ना आपको सिलेंडर जैसा दिखेगा माको अच्छा 같이 내거나 라이즈구라 같이 내고슬레베 Hello, good morning everyone and welcome back to my channel Borderland YouTube channel. I'm here at Dimapur, Nagaland. मैयाहाय नि भिडिअखौ आं सिगाङावनो खिन्थाग्रोनायसै मैयानि भिडिअआ गेजेर खन्दआव थबस'जोबना होदों मानो होनोब्ला ओरैबायदि जाना होबाय आंनि फना आपडेट नांगौ जानानैहाय ओमफ्राय आपडेट होदोंमोन आङो खिन्थु क्लिपखौ लाबोजोबदों सफैनायसिम हो उनावहाय जेब्लानाखि आं आपडेट खालामो होमब्लाबो जेसेबांनाखि मा होनो बे आपडेट जानायनि सिगां बे गेलारि आपडेट फननि सिस्टेम आपडेट नङा गेलारि आपडेट बिनि सिगां जेसेबां क्लिप दंमोन नैबे साफा थांजोबना होदों ओमफ्राय दिनैहायनिया जाहैबाय डिमापुराव दङ डिमापुरनिफ्राय ओंखारसिगोन सोर दङ मारै आलदा जाजोबदों आं खिन्थानि गरमनि फना गाज्रि जादोंमोन ओमफ्राय बियो कहिमा थांदों कहिमायावहाय सासे बिदाखौ लोगो हमनानै दा बेजों दं मानसिया ओमफ्राय जों ओरैहाय आं बेलेग ग्रुपजों फैबाय जोंनि आसामनिनो मोनथामसो क्लाबजों ज' आलदा बिदि फैजोब्बाय आरो ओमफ्राय जोंनिया आरो सासे थाबावदों मोनसे क्लाबजोंहाय कसारि क्लाबजोंहाय ओमफ्राय बिसोरबो सफैजोब्बाय डिमापुरावनो दंजोबबाय खिन्थु बेलेग बेलेग जायगा दङ आं सिगां सफैग्रोनायखाय गरमाबो थागोन होननानैहाय नै नोंथांमोननो देखायनो आं हटेलाव दङ बिसिनाया हारसिं हरसे खालि थाबाय गरमा थगायना फैयाखिसै माने बिसोर थोनहरनांसै जादों बेखौहाय ओमफ्राय आंथ' बेहायनो थाबाय हारसिंहाय दा आं बेनिफ्राय थांगोन माखासे लोगोफोरनाबो कन्टेक्ट जायाखौ आं सिखारनानै दासो नै मबाइल दांदों ओमफ्राय फन खालामनानै कन्टेक्ट जानोसै बोरैबाब्ला हारसिं जानो हासिगौ थांनाया ओमफ्राय आं दिनैहाय उदालगुरिसिमल' सालायगोन आं उदालगुरियाव स्टपेज दं आंनिया ओमफ्राय नेक्स्ट डेसो उदालगुरिनिफ्राय ओंखारलांगोन नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय था लोगोफोरनो दा थांनो जों वेलकाम टु सार्किट हाउस कल'नि माने जोङो दा थांगोन कसारि रुइन्स मोनसे माबा दङ सिगां कसारिनि नालाय सेंग्राफोरा ओंखायनो सेंग्राफोरजोंहाय कसारि रुइन्सआव थांनो र' इउ काम डार्लिं ओमफ्राय नै नोंथांमोननो देखायनो आं बुलेट रानि या लांनोसै नामा राखौलाय बड'लेण्डआवलाय नै माथो बेनो ओइ दिस इज द वान कौन सा ये ओमफ्राय बे सैमा जाग्राखौ लांफानोसै नामा आङो डाइरेक्ट रुमनिफ्राय ओंखारना फैखाबाय आं बेनो वेलकाम टु द नागालेण्ड साइन्स सेन्टार बेनो खाथियावमोन आं नै आं हायथ' सिखावजों मा जायोरा बायगाम फिथिं रोंलै नै दानिया अनफ्लानायसैलाय सानो हा पता है ऐसा छोटा-छोटा हाइट वाला ना अगर आप वो लाल वाला ड्रेस पहन के आने से ना आपको सिलेंडर जैसा दिखेगा You know the gate? Huh? That one? But I think it's locked. No, I don't know. It's locked then. चलो मुझे क्या ना ऐसा होता है लोकल गाइड हाँ रुइन्स दासो अजा ओंखारबाय नै नोंनि खानाय हमना लाबो थांफागोन आं NL07 EC6207 Miss Bella Hunter Queen So finally we are here बेनो नै कसारि रुइन्स गेट नाखौनो मोनाखैमोन जों ओमफ्राय बहाय माबायदिथाय आन्दां मिन्दाङैनो फाइनालि नै ओरै जोंहा लकेल गाइड दङ नालाय जारौआबो लाना फैबाय जोंखौहाय ओमफ्राय बेनि कसारिनि एसे हिस्ट्रिखौ नायनो बेहाय Here it is. Let's get inside and explore. Oi, local guide. Okay, let me introduce the local guide. One and only Miss Bella, the Hunter Queen from Nagaland. Yeah. दा बेखौहाय जों फट'फ्रावल' नुयोमोन ओमफ्राय बेखौहाय दिनै जों रियेलाव नायफैदों नै ओइ थिग बायदिसिना दंलाबो बेखौबो देखायजोबगोन र' ओइया माबा मोनसे दङ बेखौबो देखायगोन देखायजोबगोन ओइ do you know the history of this? Huh? Hello here. I've been here for the first time. Yeah. Listen now. Can you guess that song that girls are making real over there? Nara nara na na nara nara na. Minga hoy.
आं बेखौ नों गोजोन मोनबाय दा माखौ कसारिनि रायजोखौ आदसा कसारियाव कसारिखौ खाथिनिखौना रायजोखौरा खाथिनिखौसोलै बे ओरैनो होनदों इयो थालांदोंबा रायलायना होलांसै नोंखौ ये बारा दाम नङा थ' लाबो ओइ सुनो तो तुमको कभी सोचा था सन ऑफ बोडोलैंड के साथ कभी ब्लॉग हाँ यू लकी गर्ल ये बोडोलैंड एक्सप्रेस है यू नो दिस इज बोडोलैंड एक्सप्रेस दीमापुर टू बोडोलैंड लेके जाएगा हम जाएगा क्या बस सिर्फ एक बार यस बोलो तो हम लेके जाएगा डायरेक्ट इसको पे लैंडिंग करेगा बोलो हाँ चिंगला मेंनाया मेंगालायबाय ने भाई ओइ ओरै फै सना गोजौ फै इधर आओ ना ओरै फैलै मा एरा अन्थाव बाथाव आखाइ नोंनि ये फाख्र ना नै हाथ फाख्र बोला मैंने आखाइ नोंनि बोरै मोनलाय रोजाबदों सोरबा आखाइ हमना साग्लांनो गोसोयो Oh. Pordelet dingin oi. Pordelet dingin. Hangun. Botolino hangun. Ha? Hangun bolo na ibar. Ibar hangun bolo to. Sayali. Sayali salah. Welcome to the kingdom of Kosari. नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय नोंथांमोना हाबबोबाय था नोंथांमोननि थाखाय आंनि दरजाया जेब्लायबो खुला गेवनानै थागोन आरो बिनानाव सना बावदोंसो नोंनिबो थाखाय गेवनानै दङ गोख्रै हाबबो अन्थाइनिफ्रायसो दानख्ल'जोबनायखा बुस्थुफ्रानो All Nagaland बेरायसे डिमापुर भी दिखिसे सुंदर सुंदर सुवाली खान हा व्हाट क्या नामफ्राखौनो खिथानोबो रोङा खिथाग्राबो गैया जाहैबाय दोनबोनायाबो जेबो खिथानो रोङा हालुसो हिन्जावनो ओइ ए आंनि जिनिसा सोरजोंबा सोलाय मारिबाय ना माथो हा मोखांसो फुस्लिमलायदों गोदाव सोरावमालाय मोखांसो फुस्लिमलायदों नै बहानिथो आं क'क्राझारनि नै मा थायो आं बैयाव डिफेन्सआव ना अ आच्छा नोंहालाय आंबो आदा बिदिनो अबेनि ओमफ्राय क'क्राझार क'क्राझारनि आं बाक्सानि आदा बे बाक्सा आं चिरांनि चिरांनि औ चिरां बबे जायगा बेंटल खोनाबाय हा नैबे बाक्सानि बाक्सानि दे मानिफ्राय ओंखारबोखो नोंलाय आं सिकबियाव थायोलै नोंहा बेहाय आसाम रायफोलाव फेमिलि दङ उन्दै ए आच्छा अ नालाय बेरायदोंसो ना बे ओंखाम आरोना बे मानिखौ आंना माबायाव नङा क'क्राझाराव And this after This this. is the last one जाएगा ना? came हाँ हम जाएगा तुम भी तो जाएगा ना बोडोलैंड मैं लेके जाएगा don't worry ओइ तेरी दिनैहाय बे बायखोन्दा नोगोर मा होनो डिमापुरनि बायखोन्दा नोगोर होनना मोनसे खोथा दङना जोंनिया बेहाय गिदिंलाबायफैजोब्बाय ओमफ्राय एसे माखासे जोंनि क'क्राझारनि आदाखौबो लोगो मोनदों नै बोरैबा राव खोनाहैया नोंजोंबो गिदिर गिदिर रायलायफिनांगोन ना गारां आदा क'क्राझार बिसमुरिनि बिसमुरि सोबाव आलांगि आच्छा दंखाना ए माबा स्कुल खाथियाव नामा नोंलाय होमब्लालाय केपस्टन इंलिश स्कुला बेयावनो जेरावबो गोसारनानै दं जोंनि बर'आ दै लोंफैबाय आरो बर'सो लोगो मोनलायबाय आदैया कुसुगावनिनो आदै मा गामि होनदोंला कुसुगाव हा अ न'आव बावाखै दा नों कुसुगावनिखौ 22 बोसोर जाबाय बेवहाय सोरबाफोर मालाबाबो बेरायनो फैला आदैनि दखानाव दै लोंलांनायबो खनायावनो मेन गेटनावनोखा मोनसेल' दै दखान दंखायो आदैनाव लोंनानै थां ना आदै बर'खौ नों बावबाय नामा एसे बारा बुजिया बर'खौ बुजि दे थाथ' आदै थाथ' जोंबो ओंखारनोसै आदा दे थांदो बाजै थाथ' औ बाय गेरेमसा बाय बल' ओंखारबाय लोगोफोरजों नै दायो ओरैहाय ओंखारनोसै जों गेटसिम दोनलांनांगौ रायो लामाखौ नुफ्लायि जाखाबाय आं आन्दायोल' हमफ्लाखाबाय आं ओइ वाह इतना स्पीड चलाता है हाँ दिखा रहा है क्या मुझे मैं ठोक दूंगा तुमको पीछे से ये
क्या ये छपरी साला हंस रहा है तेरा हेलमेट का बाल निकल गया तो देखो तो एक बार पकड़ो तो हाथ लगाओ ना तुम्हारा हेलमेट का बाल निकल गया टकला हो गया चल अरे ठीक है थैंक्स फॉर द गाइड लोकल गाइड हाँ भैया ने गेदा बे ओरै गिदिं थांसिगोन जों ओरै ओंखारसिगोन दायो ठीक है हाँ या यस चलो बूम चल हम निकलते तुम कहाँ जाएगा अभी ऑफिस ठीक है बाय बेला क्वीन हंटार क्वीन नॉट बेला क्वीन सी यू सून अगेन बाय बाय ओंखारबाय लोगोफोर सनाखौ गारनानै फैबाय ओइ सना नङारा खुगान थांसैलै सना थांसै खुगायानो दा नैबेनो गेटआ गुवाहाटी 282 किलोमिटार दङ जों बेजोंनो ओंखारगोन ओमफ्राय नागालेण्ड गेट नैबेहाय जोङो दा ओंखारथारनोसै आसाम ओइ तेरी आसाम ओंखारथारनोसै नै जाओ ना आंटी जाओ हाँ कौन रुक रहा है आपको अगर कोई लड़की होते तो हम रुक जाता है आपको आंटी जी है ना मैयाहाय हराव जौवाखौ गारि गंसे लाना फैया जों ओमफ्राय बाव लाखिना जोंखौ चेक खालामबाय डिमापुर वेलकाम टू डिमापुर नागालेण्ड थाबायलै फट' लानो मोनाखिसै फट' लागौमोन होनलाबायबाय सेंग्राफ्रा गैया लानो मोनाखिसै थांफिनगासिनो लोगोफोर जों ओंखाम जाबाय मा होनो बोरमा बेदरजोंहाय ओमफ्राय ओरै गुवाहाटिनिफ्राय ओंखारलायबाय नै मेनथ'वाखै फुनजोबनानै लाना लाखाबाय विनसिलावहाय लाबोबो नै जागासिनो दं सलाय खाथिजोंसो जों हमथानायसै ना मारा गोजौआव गाहायाव ओरै फोनांनानै सुमथानानै दोननोसै ना टेन्टन अखा गायनायनि मोखिबौ सानलाबो हाखाले आरोखि बिदिब्ला बिदिसो खालामनो लुबैबाय आं दा जोंनि माखासे लोगोफ्रा ओंखारजेननायफ्रा बैयाव नेगासिनो दङ इसे सिगाङावहाय लामावहाय जों दा ससेनिफ्राय ज' जागोन ओमफ्राय जों ज' फैदों ज' थांगोन आरो ओमफ्राय थानांगौआथ' उदालगुरि थागोन नालाय दिनैहाय उदालगुरिसिमावहाय 9थाबो जाहैनो हासिगौ आं टेन्टन ओंखारनायाबो एसे डिस्टार्ब खालामनानै दसे थाथ'नांबावबाय ओरै लेबु गोखै जादला जादलि खालामनानै एसे खाथहोनानै दा सालायफिनगासिनो दङ थांफिनगासिनो दं र' नानिमोन र' ओरै नाहन बोरैबा दा सौदावनायसो देनां मोजां हौवा नायनानै हाबा जानो हागौ आलदा जाजोबखाबाय थाथ'नो जोंनिया 5 एक्सेलआ अबावहाय ओंखाम जागासिनो दङ बेखौ गारना फैबाय जों हाथिसारनि बिसोरजों ज' दङ ओमफ्राय माखासेया सिगाङाव दंहैसैलाय आरो माखासेया उनाव दङलाय डिमापुर आरो माखासेया कहिमायाव दङलाय लास्टावहाय सहैनायालाय आङो सिगां सहैग्रोनायसो बिदि मोनबाय आङो दिनै उदालगुरियाव थाब्लाबो गाबोनहाय आं मोनहैग्रोगोन आखल गैयै हिनजावजों न' सिङाव थानायनिख्रुइ उखुम मुदायाव थानाया गाहामसिन खोनादों दा सेंग्राफोर मेथाइखौहाय गोदाव सोराव आखल गैयै हिनजाव लानानैहाय न' सिङाव थानायनिख्रुइ उखुम मुदायाव थानाया साबसिनबावसोनोलै आरो मा होनबावनो दे दा खाफालाव बेफोरबायदि मोनथोंबायला मा जानो हागौलै आबा 100 बार सानग्रोलै 100 बार सानग्रो बोथोर गैले ना हाखु दाखु दा खालामथार हाबा मालाजोबो बे हाबानि सिजोना कमेन्टआनो हाबानिल' फैदोंसैलाय नहय दाखालि होनबाय आङो रावबो हाबा लानो दाथोन होननानै माबा कमेन्टआनो हाबा लानायनिसो फैगासिनो दंसै बिदि कमेन्ट दाहोनोसैलै बाहायफोर आं नोंसोरखौ बादा होगासिनो दं नोंसोरसो आंखौहाय दानो थोबाय थायो मा जाखैलाय बाखालिया 11 दब'खा 68 आदसा जों दब'खाजोंथ' थांनाय नङा जों दब'खासो ओरै हाबलांगोन ओमफ्राय जों दब'खाथिं हाबैया जाहैबाय जाहोना ओरै जाहैगोन आरो बेवहाय दायो नै लांहेन मोनफैबाय दाखालि बेखौ बारनानैनो गारजादोंमोन बे जायगायावहाय बेखौ गारना फैबाय जों बे लांहेन मेन टाउन बेयो कार्बि आंलंनि ओमफ्राय जों बेखौ गारनानै थांजोबनांगौ दब'खानि बिखा गेजेर बेहाय लास्ट अफिसमोन बेनिफ्रायथ' गावलायनायसै जोङो ओरै सालथेनि न'आव सालथेखौ नायफैस्रादोंमोन जों
ओमफ्राय बेनिफ्रायहाय आलदा आलदा जाजोबगोन नगाव आंथ' राइट लानानै थांनोसै दिखियाजुलि उदालगुरिसिम सहैनोहाय ओमफ्राय बिसोरो लेफ्ट लानानै गुवाहाटि सोरबा सापागुरि होनना बुंदों सोरबा क'क्राझार बेबायदि जानायसै आरो सोरबा बरमा थांला थांला अ दे बाय बाय अ बाय ब्र है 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 जों दसेबाय ओरैहाय कार्बि आंलंनि हाग्रा गेजेर गेजेरजों थांगासिनो दङ नै दा बे जायगायाव नेटवर्क मोना एसे थरसे थरनै नांलाबायो माबाफोर उसुबिदाफोर जायोला बिराद प्रब्लेम जागोन खिन्थु हाग्रा एसे गिदिर दै गिलु बालु नुलायलाङो अरावहाय ओरै साहा माने नैबे आगदाजोंहाय एकदम गोम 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 मानो डाइरेक्ट हाजो नांखाबाय बियो लोगोफोरखौनो गारलाबायना फैजोब्बायलै गावबा गाव जाजोब्बाय दा आं थाखु दाखु आं एसे गोजानसिनखायहाय आं रावबो रुवाखिसै माथो थिनथ'नोसो ओंखारलायबाय बे गुवाहाटि पार्टि बारमा पार्टि बिसोरो सिदा थांबाय नगाव जानानैहाय ओमफ्राय आं उदालगुरिखायहाय ओरै सिदा फैबाय थाबाय नै दा मा मोनफैगोन आंना तेजपुरथ' मोननांगौ तेजपुरावनो 20फोर गैलिया 15फोर थानो हागौ आसलखौसो लोगो मोनबाय नै खेबसे गरमाबोनो मलथम फैनाया हाला एफा अननो आङो उन फैना लाबोदों आं गाव सिगां फैबायना फगलाइट गैया मा गैया सेस बैयावहाय ओरै नैबेयाव जाफैदों फिउ फैना मानसिखौ साबथाफैदों ओरैनिफ्राय ओरैहाय गला जाखादों आंलाय लावबायलै बे दिनै असयब सानबायमोन आं माबाफोर मा होनो एसे दस्रा सिस्टेमै जाफैबायना जानायाबो गोग्लैनाय मानायफ्रा गैलायबाय सानखाबायमोन आं बोरै थांफिनखोथाय दाबो गोसोखाङो आं बेखौ जायगाखौ लोगोफैलानो गरमखौहाय आंखौथ' बिदि जोथोन लायो आंथ' बिराद जोथोन लायो बेखौहाय तेरि ओंखारदोंलै तेजपुरनि लामा बानायनायफ्रा दाबो जायालै नै गुफुरल' जाजोबगोन नायखाय बेवहाय बिराद गाज्रि लामा तेजपुर मोनबाय लोगोफोर थांगासिनो दङ उदालगुरि फारसे हेल' गुड मर्निं एभ्रिवान नेक्स्ट डे दिनैहाय दा आं उदालगुरियाव दङ मैयाहाय मोना फैनानै उदालगुरि सफैबाय ओमफ्राय सफैनायाथ' बेबायदिनो सफैदों 8टा 8:30 टाइमाव सफैदों आं उदालगुरियावहाय ओमफ्राय मोनसे हटेलाव बेहायनो रेस्ट लाबाय दा बेहायनो दङ नै रुमावहाय आं दिनै ओंखारगोन चिरां थांगोन मेंनायबो मोनबाय एसे ओमफ्राय गोसोआ एसे मोजांसिन मोनदों माखासे आं बै क्लिप्स डिलेट जाबायमोन होननाया बेखौ मोनफिनबाय आङो दङ बिराद गोथौआव नागिर बेखौ मोनबाय आरो स' दिनैहाय खयदिन जाखो 21, 22, 23, 24, 25 दिनै 6 दिन जाबाय 6 दिनाव न'आव फैनांगौ ओमफ्राय नेक्स्ट ब्लग फैबावगोन ना फैबावा आं बुंनो हाया दा न'आव थांनायनिखौ बोरैबाबो लाबाबो जानो हासिगौ जुदि लाबोब्ला नोंथांमोना नुगोन दा दसे उदालगुरियाव बेरायहैनो नागिरदों लोगोफोरजोंहाय बिदिब्ला नोंथांमोना फार्स्टनिफ्राय दिनैसिम नायबोनाय इन्डिंआथ' जाखायाखै आंनि भिडिअ मोनसेबो ओंखायनो खेमसेनो दिनैहाय थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ ओमफ्राय बेबायदिनो लोगो मोनबाय थागोन नोंथांमोना बिदिनो नोंथांमोना सापर्ट खालामबाय था जेब्लायबो नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय नांगौ ना मा बुङो दिनै नोंथांमोननि सापर्टजोंसो आं बेसिम लेभेलाव सफैनानै दङ ओमफ्राय बेबायदि साबस्क्राइबारफोर गोबां मोननानै आं बिराद मोजां मोनो जाहाथे नोंथांमोना आरोबाव शेयार खालाम साबस्क्राइब खालामना हो जायफ्रानाखि नायनानै ब्लग खानो बेबायदि दाथां साबस्क्राइब खालामनानै खालाम जेबो नङा ओमफ्राय गोदान ब्लग फैब्ला नायफैफिन दा बेबायदि नोंथांमोना सापर्ट खालामथा ओमफ्राय जाहाथे नोंथांमोना गोख्रैनो 100K खालामनो हायो 27 तारिख उदालगुरियाव दङ दिनैजों सानथाम जालांबाय उदालगुरियाव दाखालिफ्राव सफैनानैहाय मैया सानसे बेरायबाय ओमफ्राय दिनैहाय दा फिथा जादों नै साल्थे बस्थामनाव हराव थाफैबाय ओरैबायदि घटना जालायबाय गांग्रिमानायावथ' नोंथांमोना बयबो सिरि मोनजोबदों जानांगौ थिग साल्थेयाबो सिरि मोनदों ओमफ्राय थैनायाखौ बिराद बियो दा थैनायनिफ्राय बागनोथ' माबा मोनसे खालामनांगोन ना बिसिना गंसे उन्दुदों थार लोगोआ बेबायदि नामा खिथानि आंखौ फोजालासिनो गाव थाल मोननानैहाय मालाबानो ज्रुम बाज्रुमबायब्रा बे ज्रुम बाज्रुमनानै खारबावनोसै खारनायाबो आंखौसो आथिङाव गासिना खारबाय लास्टआव आंनि आथिङाव गारलुनानै गलदुम मानसिया दा लेंग्रा जाना दं हस्टेलाव थांनांगौ जुथाबो गाननो हायो दालाय गोगोम गिखासिनो हिन्जाव लाथारनांगौ बिराद गिसै थैनायखौ आलाय खानो गांग्रिम बायदि सल' जिबनगा सल' जिबन बिदियाव सौसै फिथा जानानै दिनै डाइरेक्ट चिरांसिगोन ब्लगावफोर ज' खालामनायसै आं दाखालि फैनायनिजों दिनैनिजों ज' जासिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय था
सालथायाव हस्पिटालाव सोना गालांसै एडमिट खालामलांनोबो हागौ सालथाय बस्थानि गामि बियो नै एसे मोजाङैनो फोसाबनांगौ दङ बिदि गोजाखा न'नि लामायाबो दा थांगासिनो दङ जों ओमफ्राय आथिङाव थाबायनानै दा हस्पिटालाव थाङाला उफाय गैया बियो एक्सरे खालामहैनोसैनो थाबायनो हाखायारा सेन्देल गानलांलायखाबाय नै जुथाथ' गाननो हाखाले एफा गियोलै थैनायखौहाय बाप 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 नुबाय आं बिनि थैनायखौ गिनायखौ नुबाय ओइ माथो सनासो फंबाय हा हेल' सना बिदि होनो थै ओइ खोनासंलाय दिनैहाय ना आनलाकिब्रा दाख्लिनिफ्राय होनबाय माबा रेलगेट होथेनायावसो ग्रोब लोगो मोनफैबाय आङो दिनैहायला फार्स्ट टाइम ओमफ्राय बस्था ओरै लाना फैबाय आंखौहाय माबाथिंहाय र' एक सेकेन्ड नों ओरै थांगानोसै दा दे थाबालाय सालदे थाबालाय वान सेकेन्ड र' जाखानानै थाबाय ना नों थैनायखौ गिना खाग्रा दे नालाय दे थांबाय नों सारि थारिख ना तिन थारिख थांसै दा नों दे थाथ' भाइ लोगो मोनगौ उनाव दे हा हा अगेट सातस'नि थाव सोदों माने मोनसे अफार दङनो नायदों आरो माबायदि अफार नंगौना नङा नावखौसो थगायबाय नामा रा ठीक है वेलकाम 10:30 ओंखारबोदोंमोन आं उदालगुरिनिफ्राय ओमफ्राय दा नै 1टा ग्रोब माने 1टा 2 जाफैबाय स्टपथ' खालामखायाखै डाइरेक्ट फैबाय पेट्रल पाम्पआव नै थाव सोबाय दा 2.5 घन्टा कन्टिनिउ सालायनानै थाव सोफैबाय दा बरपेटा मोनबाय नै बरपेटानिफ्राय डाइरेक्ट थांगोन चिरां ओंखाम उखैनाया बारा जाबाय हिमालयनि ओंखाम उखैबाय होमब्ला बेसेबां नांहैनो आंलाय दा 2.5 घन्टा नांजोबबाय 3 घन्टा आं हिमालय हटेल मोनहैनायसै नै बेनिफ्रायथ' आधा घन्टाल'सो नाङो आं बिराद स्ल' फैदों माने ओरैबायदि मोजां लिमिटआव फैदों आङो 80 स्पिडआव फैबाय थादों आरो आं 80 फैबाय दा आधा घन्टानो जाहैगोन 80 सालायब्लाबो 80 90खौनो बारहोखायाखै आराम लिमिटआव फैदों स्मुथनो मानिकपुर फ्लाइअभार मानखोबाय नै दायो ओमफ्राय डाइरेक्ट सापागुरिनि प्लानखौ केन्सेल खालामथ'बाय आं मा होनोब्ला नैबे बिजिनियावहाय सासे लोगोनि गोदान दाबा खुलिदों बेयाव हाबगोन आङो ट्राइबेल इसिं बेहायनो जागोन र' ओंखामखौहाय बर'नि दाबा बियो गावगा 20 मिनिट नांगोननो गामियाव दंहैयो ओमफ्राय फैबाय थाथोंसै बियो जाना ब्लड थांबावगोन सासेनि उनाव बड'लेण्ड सफैफिनबाय बड'लेण्डआव माने दाखालिनो हाबदों हाबनायालाय उदालगुरियावहाय ओमफ्राय दा न' फैबाय थानायावहाय बिजनियाव थाथ'नानै दङ माने लान्चनि थाखायहाय ओमफ्राय जोंनि सारखौबो लोगो मोनबाय बेयावनो ज' ओंखाम मोनजालायबाय सानैजों गोथाव दा बरिया एकदम मेटनि न'नि बायदि आरोखि न'आव जादों बायदि मोनलायलायनाय दा डिटेल्स खिन्थानांगौ नामा खिन्थागोन माने मोनसे दाबाव जादों जों ट्राइबेल मा मोनलाय ट्राइबेल इसिं दाबा दङ बेहाय बिजनि गेरगुवाबारि हाइवेआवनोखा ओमफ्राय बै गेरगुवाबारि सारियालि दङ ओरै बिजनि हाबलांग्रा बेनि इसे ओरैजों जायो आरो सोनाबथिंहाय ओमफ्राय हाइवेनि खोला हाइवेजों नांजाबनाय नोंथांमोना जुदि जानो लुबैदोंब्ला नैबेबायदिखौ गोथाव ओंख्रि बेयावनो फै जोंनि बर'नि मालिकआखौ ओइ नै देखायना दा एसे रायज्लायना खिन्थागोन र' फैसा सानगासिनो दङ ओमफ्राय बेल' नङा नै बेयावहाय फिसा फिसा नुदों दा नोंसोरो टेन्ट जुदि सोरबाफोर ओरै थांनानैहाय मोनाफैद्रायनाय मोनोब्ला बेयाव थानो हागोन आरो टेन्टआवहाय बाखि दा ओंखामैल' होथ'नाय र' बेनिफ्रायनो डिटेल्स नोंथांमोननो खिन्थागासिनो दङ जाग्रोदो सार गोथावलै बेदरना माजों संखैखौलाय मैथाजों दा ओंखामखौथ' जाखांबालाय गोथावैनो ओमफ्राय नै दा नोंथांमोननो मालिकखौ देखायनो नागिरनाया बेखौ नायनानै लाग्रोनाय बेवहाय टेन्ट दङ टेन्ट फिक्स खालामना दोनखानाय बेहाय भारा होयोब्लानो नोंथांमोना थाफैनो मोनगोन आरो बे बेसेबां बेखौ आं नोंथांमोननो मालिकनाव सोंनानै खिन्थागासिनो दङ र' बेखौ नायनानै लानाय ओमफ्राय बेहाय मेनेजार थायो आदाया संग्रा नामा बुंनो सङो ने बरिया जादोंलै दहाय जानाया मैथा अमा बेदरना स्पेस गुवार दङ बेहाय बेथिं उनजोंहाय टेन्ट फिक्स खालामनो हागोन आरो स्पेसियेलि फर द राइडार्स इफ इउ वान्ट टु फिक्स ए टेन्ट बेहाय टेन्ट फिक्स खालामजागोन आरो ओमफ्राय ओरै गुवारखानो जायगाया स्पेसा ओमफ्राय बेहाय नै जोंनि राइडार्सफ्रा दंजोबो लोगोफ्रानो
Maliknyaबो राइडारखा नालाय बबे मालिकलाय आगाथिंजाय सोर नै मालिकआ दा बेखौ नायनो बेबायदि आरो बेनिया ट्राइबेल इसिं बर'नि एकदम इथनिक फुड मोनजागोन बेहाय टेनाथ' नोंनाव दंखायो नालाय बे माबोरै फेसिलिटिया फेसिलिटियाथ' बांसिन माने राइडार्सनि थाखायल' दोननाय जादोंमोन माने थानाय फैनाय बेफोरो माने फ्रियाव सानदोंमोन आरो मिनिमाम मेन्टेनेन्स माने माबानि थाखाय गथ'फोर जायफोर मावगोन स्टाफनि थाखायसो माबा मोनसे साफा खालामनायनि थाखाय बेफोरबायदि अनलि फर राइडार्स माने नङाबा दस्रा नर्माल मानसिबो थाफैनो हागोन नर्माल मानसिया इन केस ट्रेभेलिंआव प्रब्लेम मोनोबा लामाफ्राव थांनाय फैनायाव जुदि उसुबिदा मोनोबा पार्सनेलि जानायफ्राथ' दंजोबो बेहायनो ओंखामा बर'नि ओंखामाखौ मोनजा रुटि बायदिसिना बेदर लानानै गासैबो जोङो बर'फ्रा माबायदि जायो बा मोनजोबगोन आरो बर'निखौहाय बाखि जोंथ' जाबाय गोथावैनो आदायाथ' दाखालिनिफ्राय जागासिनो दं खोमालाय बिराद मोजां थालि मोजां मानाय थालि अपेनिंआवबो जाफैजेननाय गैया नोङो नामा जोंखौ खबर हराखैलै जों दिनै मोनजाबाय बेबो मोनजाबायमोन दा जों साराबो दा जाफैबाय गोथाव मोनदों ओमफ्राय जेनेबा सिपा मोनजानो मोनजाबाय हिसाबै आरो जाफैबाय थानाय अयनाय जादोंलै आंल' जायगानिसो खोथा देमला गोजाननि आंल' मोनजायाखैमोन बिखौ जा मोनजाबाय गोथावानो जादों ओमफ्राय बयबो फै अमृत आं नाम्बारखौ होजायो दा नाम्बारखौ आं डिसप्ले होना होबाय नोंथांमोना बेयावनो कन्टेक्ट खालामनो हागोन बे नाम्बारावनो ओमफ्राय डाइरेक्ट फन खालामहर सोरनिबा थाखाय एडभान्स बानायनानै दोनग्रोनांगौब्ला टाइम खिन्थाहर एथ' सहैगोन एथ'सिमाव रेडि खालामनानै दोन बे नाम्बारावनो नोंथांमोना कल खालामनानै खिन्थाहरनो हागोन आरो गासिबो मोनजोबगोन एम्फौ 24 आवार्स खुनु सान हर गेजेर बेफोरबायदि खोथा गैया आरो जायगाया बेनो नै लकेसना नोंथांमोना दहाय इन्ट्रियाव हाबफैनाय गेटखौ नुखाबाय माबायदि नेसनेल हाइवेजोंनो एटाच बिजनिया नैबैथिं थाबाय एसे सानजाथिंहाय ओरै हाबलानो जाबाय आरो साहाथिंहाय ओमफ्राय जों बे लकेसनाव दङ थ' बिदिब्ला भिडिअखौ बेसेबांनो फोजोबखाबाय नोंथांमोना बयबो फै नामा बयबो लिंहरनांगोन थेंक इउ ना सना फैदो फ्रेंक' जाबायलै जाबाय फैदो ओरै फैदो फ्रेंक' ना माथो इदि फैदो फ्रेंक' मामासि फैदो सुखौ बामनांगौ दा